बावैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे অসমত বুকুত থাকি बर' जाति गढ़ार परिकल्पना करिছিল बेबादि बाथ्रा बुंदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ कुनुदिन आसामाव थानानै बर' जाति दानायनि सिन्था खालामाखै। बड'फाया बुंदोंसोमोन डिभाइड आसाम 50-50 आरो डिभाइड आसाम 50-50 आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायनि गेजेरजों बड'लेण्ड जाफुंहोनानै बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनानै गेरेमसा बर' हारि दानायनिसो सिन्था खालामदोंमोन। किन्तु बियो कुनुदिन आसामनि बिखायाव थानानै बर' जाति दानायनि बाथ्राखौ सिन्था खालामाखै आरो खुला खुलि बुंदों जे असमिया सभिनिस्टफ्रा बर'खौ नायनो हाया, बे सभिनिस्ट असमियाफोरजों बर'फ्रा कुनुदिन थानो हाया, बेखायनो जोंनो आलादा बड'लेण्ड नांगौ, डिभाइड आसाम 50-50 बे बाथ्राखौसो बड'फाया बुंलांदों। किन्तु दिपेन बर'आ दिनै बड'फानि नाम लानानै बड'फाखौ फानदों, बड'फानि आदर्शखौ बे गाफ्लेदों आरो बड'फानि मान सन्मान बे सेस खालामदों। दा गथिखे दिपेन बर'आ बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानायाव जग्यता गैया बेहा। आरो मोनसे खोथा बुंदों बे दा बे फैगौ इलेक्सनाव बे बिटिआर सुक्ति माने इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव आरो लोगोसे गोजोन आरो जौगानायनि खाथिराव जे एनडिएनि आरो इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनांगौ, बेनो भट नांगौ होनना बुंदों। दा आं बेखौ खन्दन खालामो, आं बेखौ अपोज खालामो। मानोना जोंहा बे माने बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिया जे बर'फोरनि थाखाय मोजां नङा। बे बिटिआर सुक्ति गेजेरजों जे जोंनि मोनखानाय 6 सिडुल बिटिसि बेखौ धंस खालामबाय, बे बाथ्राखौ जों बुंगासिनो दं आरो नंगौबो। दा दिनै दिपेन बर'आ बिटिसिनिफ्राय साबसिन होननानै कुनुदिन जुक्ति होननानै बे बुंनो हाया बियो। आरो बिटिआरआ जे 6 सिडुल बिटिसिखौ धंस खालामबाय, बिनि काउन्टार होनानै बे कुनुदिन रिप्लाइ होनो हाया बे। दा दिपेन बर'खौ जों दिनै बुंनो हायो बे सासे हारि फानग्रा, जाथि फानग्रा, बड'लेण्ड फानग्रा, जे बे बाथ्राखौ जों बुंनो हायो। मानोना बिथांमोनहा जेब्लानाखि दिल्लीयाव मेम'रेन्डाम होयो बड'लेण्ड रायजो बिनायनि मेम'रेन्डाम होनाय समाव बिथांमोना आइ आफा गोरिब गुन्द्रानि थै लानानै मेम'रेन्डाम हैदोंमोन बड'लेण्ड रायजो बिनो थाखाय। दा बे थैयाव जे ओइड्स थायो, जन्डिस थायो, केन्सार थायो, माने बायदिसिना जे इनफेक्सियास बेमार नांथाबनानै थायो। दा दिनै बेखौ माने दोनखोमानानै रायजो राजा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ आन्दायहोनानै बड'लेण्ड रायजोनि गोथाव गोथाव खोथा बुंनानै गोरिब गुन्द्रानि थै सेरख' सेरख' मेम'रेन्डामाव थैनि सहि होनानै लांदों। दा बे थैनि सहिखौ रावबो अफिसारा लाया, खुनु मानसिया बे थैखौ दाङा। दा गथिखे बेयो थगायदों। बिसोर थगायनानै बड'लेण्ड रायजोनि जायनाखि मेम'रेन्डाम होनाय, बे मेम'रेन्डामखौ दिपेन बर'मोनहा, प्रमद बर'मोनहा दिल्लीयाव हैदोंना हाया खुनु बाथ्रा गैया। किन्तु दिल्लीयाव बिथांमोनहा नैबे सुक्ति जेब्ला बिटिआर सुक्ति खालामो 2020नि माने 27 जानुवारियाव, अब्ला बिथांमोनहा बेयाव लिरनानै गारदों जे बड'लेण्ड रायजो नांलिया होननानैसो लिरनानै गारदों। बर' रायजोनि आइ आफानि थैनि सहि लानानै बिथांमोनहा बड'लेण्ड रायजो नांलिया, कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam बिदि होननानैसो लिरनानै गारदों। दा गथिखे दा बिथांमोनहा जाथि फानग्रा, हारि फानग्रा आरो बड'लेण्ड फानग्रा होननानै जों बुंनायाव जोंहा खुनु गोरोन्थि जाया। दा बे खेथ्रआव दिपेन बर'आ बिटिआरनि अबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुंदों। दा दिनै बिथाङा रोखा बुंनानैबो होनांगौ, रायजोनो बुजायनांगौ। दा जों नुदों, जों मिथिगौ जे बिटिसिआ नैबे बिटिसि एकर्ड, बे बिटिसिआ 2003आव सुक्ति जानायनि उनाव जोंनो गासै 3079टा गामि जोंनि बिटिसिनि मोनसे एरिया भारत सरकारा खालामना हरदों। जोंनि 3079टा गामिया बिटिसिनि एरिया आरो जोंनि फिसा रायजो बे थिलेबलेबनो 6 सिडुल रायजो। आरो बेयावनो जोंहा माने 4 जिल्ला बानायदों, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि। आरो बेयावनो जोङो 40टा साबजेक्ट जोंनो हरनानै जोंनो माने जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिबान हरदों। आरो लोगोसे बे 40टा साबजेक्ट हरनायजों लोगोसे जोंनो गासै 40 सिट्स जों खालामना हरदों, गासै 40टा समस्ति। बे 40टा समस्ति गेजेराव 30 सिट्सआ जोंना रिजार्भ जागोन, बेखौ होननाय जादों। ओमफ्राय 4 सिटखौ जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय जादों आरो 4 सिटआ अपेन, बयबो दाराय हायो बिदि होननानै माने जोंनो बे बिटिसि सुक्ति खालामना हरदों। दा नैबे 3079टा गामि लानानै जायनाखि बिटिसिनि रायजो दरलाइसे फिसा जाबाय, बे दरलाइसे रायजोखौ दानख'नो थाखायसो दिनै
दिफेन बर'मोनहा थमाव बर'मोनहा नैबे बिटिआर सुक्तिखौ खालामना लाबोदों बे बिटिआर सुक्तियाव रोखा रोखा गामि दानख'नाय दङ बे 3 नम्बर पॉइंट सब क्ल'ज 2 लिरदों exclusion of villages currently under BTD which are contiguous to non-6 scheduled areas and have majority non-tribal population बेयाव रोखा रोखा बुंदों जेसेबां बे बाउन्डारियाव थानाय नांजाबनाय बिटि सिंनि अबर' गामिफोर 50% थानाय बेखौ लाम लाम गामि दानख'गोन होनना बुंदों दा बेखौ दानख'योब्ला दिनै जोंनि बिटिसि रायजो जालिया रायजोफोर दा दिफेन बर'मोनहा जि सुक्ति खालामना लाबाय बेजों जोंनि मोनखानाय बिटिसि थिलेबलेब रायजोआ जोबगोन दा बे गामिखौ दानख'योब्ला दा दिनै बर' संगठना दाबि खालामनानै दोनबाय जे 1150टा गामि थारमाने 1150टा गामिखौ माने बिटिसिनिफ्राय दानख'नांगौ होननानै दाबि खालामनानै दोनदों दा जुदि बे सुक्ति बादियै जुदि बर' गामिया जुदि दानख'जानांगौब्ला 1150 गामि दानख'जानांगौब्ला अब्ला बिटिसिआव बेसेबां गामि थागोन दा हिसाब खालामनानै नायबा नुयो 1829ल' गामि जोंनि बिटिसिआव थायो अब्ला 3000निफ्राय नोङो 3079 गामिनिफ्राय जुदि 1829ल' गामि थायोब्ला अब्ला जोंनि अबस्था मा जागोन होनब्ला जोंनि रायजोआव थांगोन दा अब्ला बे एकर्डखौ जोङो दिफेन बर'आ दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौ सात्रआव इउपिपिएलनि नेतानो एनडिएनि नेतानो भट नांगौ होननाया बहा जुक्ति दं आरो लोगोसे मोनसे पइन्ट दंबायो दा बेयावनो 3.3 सब क्ल'ज बेयावनो रोखा लिरबावदों जे बिटिसिनि एरियाखौ 60टा सिट बारायना होगोन होनना बुंदों आरो बे जेब्ला 60टा सिट बारायगोन 60टा सिट बारायबा बेयाव ट्राइबेल जायनाखि माबा जोंनि रिजार्भेसन पलिसि बे पलिसिनि उल्था थाङाब्लानो जि जोंनो पलिसि खानाय बे पलिसि बादियै जोंनो पार्सेन्टेजखौ होनाय जागोन ओरै होनदों बेयाव लिरदों increase of constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribals होनदों अब्ला 60टा सिटआव जुदि नोङो ट्राइबेल रिजार्भेसन पलिसि बादियै जों 10टाल' जुदि मोनोब्ला जिहेतु 10टाल'सो मोनो जों रिजार्भेसन साख्रि बाख्रि एडमिसन बायदियाव जोंहा रिजार्भेसन 10टा अब्ला जुदि 10टाल' जुदि मोनोब्ला 60टा सिटआव जों बेसेबां मोनगोन 10% जायोबा 6टाल'सो मोनगोन अब्ला नोंनि रायजोखौ सोर खुंगोन बे बिटिसि सोर खुंगोन नोंसिनि बिटिआरखौ सोर खुंगोन नों बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामसै नामा मालाय बिटिसिआव रोखा रोखा बुंदों 40टा सिट 40टा गेजेराव 30टा सिटखौ जों रिजार्भ होदों दा नोङो रिजार्भेसन 6टाल' जाबाय 60टाव सिट बारायनानै अब्ला जोंनो बेखौ मानो नांगौ जोंलाय बे जोंनि थाखाय मोजां नामा दा बे खौसे बे खारनाव बे दिफेन बर' बुंनाया माने थगायनाय मिसा खोथा बे गभीर गाहाय मोनसे सार्थ दं बेखौ बुंनायनि हयथ' एनडिएजों बेहा मोजां सम्पर्क दं इउपिपिएलजों मोनसे मोजां सम्पर्क दं दा दिनै जों नुयो जे दिफेन बर'आ गोथार फरायसा आफादखौ दिनै फरायसा आफाद बायदि लाखियाखै बे इउपिपिएलनिसो फरायसा आफाद खालामना लाबाय इउपिपिएलनिसो बे फरायसा हान्जा दा बेखौनो जों दिनै नुबाय आरो दा लोगोसे जोङो बुंनो लुबैदों नैबे 4.6आव जों जे जायखौ बुंबाय दं डिसिनि पावार हरदों नों जायखौ बुंबाय थादों बे डिसिनि पावार हरनायनि खारना जाहैबाय नैबे 4.6आव रोखा रोखा लिरदों 4.6आव बिटिआर सुक्ति 4.6आव लिरदों बेयाव जे डिप्युटि कमिशनार्स इन बिटिडि विल रिपर्ट टु चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अफ बिटिसि थ्रु चिफ एक्जिकिउटिभ अफिसार इन रेसपेक्ट अफ अल डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिज इन देयर डिस्ट्रिक्ट विथ रिगार्ड टु द रेसपन्सिबिलिटिज एसाइन टु देम बाय बिटिसि माने बिटिसिनो जायनाखि डिसिनो जायनाखि दायित्व होगोन डेभेलपमेन्ट खामानिनि बे दायित्वखौ डिसिआ मावफुंजोबगोन गासैबो आरो मावखांनायनि उनाव सिइअनि गेजेरजों सिइएमनो रिपर्टखौ होगोन होनना बुंनाय जादों दा गतिके बे डिसिनो पावार हरनाया नै गावसिनि 4.6 बिटिआर सुक्तियावनो बे रोखा रोखा दंखायो माने डिसिनो पावार हरनांगौ होननाय बाथ्रा दा जार फले दिनै बिटिसिआ माने डिसिनो 16टा डिपार्टमेन्टखौ हरनो गोनां जादों दा ओंखायनो जों बे सुक्तिया मोजां नङा आरो बे सुक्तिखौ मावफुंनो थाखाय दिनै दिफेन बर'आ जि खोथा बुंदों बे बुंनाया गनायथाव नङा जे बेखौ मानि हाया बे हारि फाननाय माने सुक्ति बियो आरो बे आपिलाबो हारि बुथारनायसो आपिल बियो दा गतिके जों बेखौ खुनुदिन गनाय हाया आरो लोगोसे नोङो बिटिसिआव माने 6.2आव बर' भाषाया 8 सिटल' हाबबाय ओमफ्राय लोगोसे बर' भाषाया बिटिसिनि माबाबो जाबाय अफिसियेल लेंगुवेज जाखाबाय खिन्थु नोङो नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नोङो मा खालामदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जों लिरनानै लाबोनाय लोगो लोगो नोंनि बिटिसिनि बर' रावा जे अफिसियेल रावमोन बे गोमाबाय दा अब्ला नोंनि माने मोनखानाय गोहोखौ दिनै खमायनाय जायाखै अथ'सो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ 84आवनो नै बे 84नि
गेजेट नटिफिकेशन बेयावनो आसाम सरकारा so about the state of Assam, there are where there is substantial Bodo population, बेफोराव बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज फोसावखादों आरो दिनैसो नोङो माबोरैहाय बे बिटिआर सुक्तियाव नों माबोरै बर' रावखौ एस'सियेट होननानै लिरनानै लाबोखो जेराव बर' रावा बिटिसिनि 2003 नि एकर्ड बादियै 82 हाबखाबाय बर' रावा आरो लोगोसे बर' रावा बिटिसिनि अफिसियेल रावबो जाखाबाय नों बेखौ दिनै अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज होननानै बुंनानै नोङो दिनै मानो गावनि रावखौ मानो फाहायनानै लाबोखो अब्ला नों बे एकर्डखौ बोरै जों इमप्लिमेन्ट खालामनो हायो दा गथे गोबां खोथा दङ दा गोबां बेफोर बिटिआरआव जायनाखि जोंनि डेमेरिट्सफोर जोंनि मोनखानाय गोहोखौ फोजोबनो नागिरनाय बे मोनखानाय गोहोखौ फोजोबनो नागिरनायनि थाखाय जों बे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सार्थआव जे फैगौ इलेक्सनाव बे एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी भट होनांगौ होननाय खोथाखौ जों गनायनो हाया बे जाथि बुथारनायनि जे सुक्ति बियो दा बेखौ खुनुदिन जोङो मानिनो हाया आरो लोगोसे जुदि बिटिआर सुक्तिया मोजां मोनब्ला दिनै जों नुबाय दिनै गावनि असे फिसा जुजारु आलादा बड'लेण्डनि थाखाय बर'फोरनि थाखाय नांथाबबोनाय जाय सुक्तिखारि बिटिआर सुक्तिनि जाय साखरखारि सहि खालामग्रा रन्जन दैमारि मोनहा दिनै जेलाव दं रानथाब फोथाब दाबो बिसोरनि गनायनि खुनु बेबस्था गैया आरो लोगोसे गोबां एनडिएफबिफोर दङ जेलाव दङ गासै 65 जनसो दंगासिनो दिनैसिमबो दा बिसोरनि अबस्था दिनै बिराद काहिल बिसोर बखनायनि बाथ्रा गैया दिनै सोरबा 5 बोसोर सोरबा 10 बोसोर दिनै जेल जानानै दङ सोरबा लाइफ सेन्टेन्स जानानै दङ दा बेफोर बखनायनि खुनु बे डिफेन्स बर'मोनहा जेबो बाथ्रा सिन्था खालामनो हायाखै बुङाखै दा बिसोरनि अबस्था मा जानांगौ दा बे गैया दा गतिके दा डिफेन्स बर'मोनहा दिनै आसल इस्युखौ बाद होनानै नान इस्युआव दिन नांबाय दिनै जोंनो जानाखि सुक्ति जानाखि बिटिसि गोहो बे गोहोखौ फाननानै दिनै बिटिआर सुक्तिजों नंखाय दल दामनानै दिनै रायजोखौ आन्दायहोनो नागिरदों दा गतिके जोङो बिसोरनि जानाखि डिफेन्स बर'फोरनि बुंनाय जों बेयाव गोजावनो नाङा आन्दायनाङा आरो लोगोसे बिसोर जानाखि गिदिर पेकेज लिरनानै लाना फैदोंमोन बिटिआर सुक्तिजों लोगोसे गिदिर पेकेज जाय लिरनानै लाना फैदोंमोन जेरै उपेन्द्र ब्रह्मनि जानाखि इउनिभार्सिटि बर्मायाव लुनाय दा बेखौ बिसोरो दाखालि 3 तारिख जानुवारियाव रायज्लायदों भारत सरकारजों दा रायज्लायनानै भारत सरकारा बेखौ खालामनो हाया अलरेडि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि तेजपुराव दंखायो दा गथे गोदान बिटिसिआव बिदि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायनो हाया होननानै दाखालि बेखौ रिजेक्ट खालामना होनाय जाबाय आरो लोगोसे नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदों नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि जायखि सुक्ति खालामना फैनाय बेबो दिनै मणिपुराव दंखायो दा बिटिसिआव खालामनो हाया बेखौ बुंनाय जाबाय ओमफ्राय स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि माबायाव उदालगुरि बाक्सा चिराङाव जे माबा लुफुंगोन दा बेखौ दिनै हाया होनना बुंनाय जाबाय आरो रेलवे जायनाखि कच फेक्टरि कच बानायनाय खोथा बिटिसिआव दा बे जिनिसखौबो भारत सरकारा खालामनो हाया होनना बुंनाय जाबाय मानोना अलरेडि माबायावनो दांथलावनो रेल कच बानायनाय इन्जिन बानायनाय बिनि माबाया बेयाव दंखायो दा बेखौ हाया होनना बुंहरजोब्बाय दा गथिखे बिसोरनि इसिबां गिदिर जानाखि दाबि खालामनाय दंमोन पेकेजाव लिरदोंमोन बेखौ अलरेडि दानि 3 तारिख जानुवारिनि जानाखि मिटिं बे मिटिंआवनो माइन्ड क्रिएट खालामनाय जाया होनना बुंबाय आरो लोगोसे जायनाखि बिटिसिआव 10टा कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा बुंदोंमोन बे प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जायनाखि रायज्लायनाय बेखौबो खालामनो हाया 10टा कलेजखौ आसाम सरकारा खालामनो हाया फान्ड गैया फैसा गैया बेखौ होननाय जाबाय दा बेखायनो जुदि बिटिसि सरकारा खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन खिन्थु बेबो नर्मसआ फुलफिल जानांगोन बे बाथ्राखौसो बुंहरदों दा गथिखे बिसोरना जेबो राहा गैया मोनसे दिनै बिसोरनि जायनाखि गिदिर खोथा बुंनाय गिदिर पेकेज मोनगोन होनना बुंनाय बिटिसिआव जौगासिगोन मासिगोन होनना बुंनाय बेबो जाला दा बेनिखायनो डिफेन्स बर'आ दिनै बे बाथ्राखौ दिनै बुंफैनांगौसोमोन रायजो राजानि सिगाङाव जे रायजोफोर जोंनि जायनाखि आसा खालामनाय जोंनो सरकारा जे कमिटमेन्ट होदोंमोन जों खोथा होदोंमोन बे खोथाखौ सरकारा लाखियाखिसै मावफुंनो होआखिसै गथिखे जोंहा जेबो उफाय गैलिया जों दिनै आगोलावनो जेराव एनाउन्स खालामबाय थादों आन्दलननि जों आन्दलन खालामनांसिगोन बे बाथ्राखौसो दिनै डिफेन्स बर'आ रायजोनि सिगाङाव बुंफैनांगौमोन आरो दिनै बेफोर बाथ्राखौनो दिनै आनसलिक कमिटिफोरावबो खोन्थानांगौ डिस्ट्रिक्ट कमिटिनि एबसुफोरनोबो खोन्थानांगौ बुजायनांगौ जे मा जागासिनो दं जोंनि गेजेराव दिनै बेखौ दोननानै दिनै बेखौ बुजायाजासे खुनु रावनोबो मिथिहोजासे दिनै मा खालामदों बिथाङा दिनै गावहा दिनै एनडिएनि केन्डिडेटनो भट नांगौ होननानै दिनै बियो बिजेपिजों डिल खालामनानै हयथ' बियो मोनसे बुरजा भारा हामदों बेहा रांनि थफ्ला हयथ' मोन्दों रायजोफ्रा दिनै बेखौ बयबो सानदों
जे रांनि थफ्ला मोनदों रांनि थफ्ला मोनाबा बियो फट करि बे गावनि समस्याखौ गारनानै गावनि जेंनाखौ गारनानै दिनै बे फट करि एर'प्लेन गाखोनो थाङा मोख्रा बाला होननाय बादि फिउ बे एर'प्लेन गाखोनो थाङा बे बाथ्राखौ दिनै रायजोआ बुंदों निस्सय बाथ्रा नंगौ दा दिनै बियो बुंनांगौसोमोन दिफेन बर्डआ बुंनांगौसोमोन जे जोंनि दाबिखौ मावफुङाखिसै माने बिजेपि सरकारा दा जोंनि माने दाबिखौ मावफुङाब्ला जों नोंसिनि एनडिएनि केन्डिडेटखौ जों माने सापर्ट खालामनो हानाय नङा बे बाथ्राखौसो बुंनांगौमोन दा दिनै रन्जन दैमारि गवाखिसै एनडिएनि मानसि गवाखिसै दा लोगोसे जे जायनाखि पेकेज हरनाय बाथ्रा दंमोन बे पेकेजखौ हराखिसै दा बेफोरबायदि ग्राउन्डआव जों एनडिएनि माने बिजाथिखौ जों भट होआ होननानै बिथाङा बुंनांगौमोन स्ट्रं मोनसे डिसिसन लानांगौमोन खिन्थु बिदि डिसिसन गैयाजासेनो जेबो माने रायजो राजाजों रायज्लायजासे रायजो राजाजों मिथिहोजासे दिनै बिथाङा माने एनडिएनि जायनाखि केन्डिडेटनि माने केम्पेइनाव दिनै मोख्रा बाला बादि फिन एर'प्लेन गाखोनानै गिदिंनाया बे खोब दुखुनांथाव आरो दिलीप शइकियानो भट होनांगौ होनना बुंनायाथ' बिराद मुगैथाव बाथ्रा बियो जाय दिलीप शइकिया बर'नि बेरेखाखा आरो बे हारसा मानसि जों बेखौनो जोंनि सोमोन्दो गैया जोंहा गावहानो जेराव केन्डिडेटबो दंखायोमोन दरं उदालगुरियाव दा गतिके जों दिनै बेखौनो बुंदों जे दिफेन बर्डआ दिनै गावनि सुबिदानि थाखाय गावनि माने सिङाव जे डिल जाबाय बिहा बिजेपि सरकारजों एनडिए सरकारजों दा सिङाव बुजा फरा खालामदों हयथ' गिदिर मोनसे थफ्ला बे मोनदों दा जार फले दिनै गावनि जाथिनि समस्याखौ दोननानै नंखाय बाथ्राखौ रायजोखौ बुंनानै बे इलेक्सनाव रायजोखौ आन्दायहोनो नागिरदों दा बेखायनो जों बेखौ काउन्टार होयो दा रायजोफोर जों माने जाहाथे थगायजाया रावबो जों बे थगायजाया रायजोआ दिनै माने बिफोराव गोलैबाय दा नै दिफेन बर्डआ बुंदों शान्तिनि थाखाय एनडिएनि केन्डिडेटखौ भट नांगौ बुंदों शान्तिनि थाखाय जौगानायनि थाखाय दा शान्तिनि थाखायब्ला दिफेन बर्डखौ बे प्रश्न जों खालामनो लुबैयो दा नोंनि शान्तिनि बिटिसिआरआव दिनै माबोरैहाय बर' फिसाफ्रा दिनै न' बां सावना ओंखारजायो एफा गोबाव रायजो जाबोनाय बर' फिसाफ्रा खुनुदिन बिदि इभिकसन खालामजाफेराखै दिनै गोबां कासाव थानाय गेजें फिल्डआव थानाय दिनै बिसोरनि माने हाखौ सेनानै दिनै बिसोरखौ होखारनाय मानो बिदि जाखो दा दिनै बे हाग्रा ओनसोलफ्राव बर' फिसा थानाय बिसोरखौ मानो होखारखो न' बां मानो सावखो दख'ना दानस्लायनाय दख'ना खुलायनाय बे रखम अबस्था दिनै नोंसिनि सरकारनि दिनाव मानो जाखो बर' फिसाफ्रा मानो बिदि माने अयथासार मानो खालामजाखो दिनै गोबां मानसि गावथारबाय दिनै जोंसार मुसाहारि जनरल कुमार ब्रह्म बेखौ गावथारबाय ओरै हेमन्त नार्जारि बेखौ गावथारबाय ओमफ्राय गेफिरुस नार्जारि उदालगुरियाव बेखौ गावथारबाय केदाराम बसुमतारि बिसोरनि केस बिसोर गावथारबाय आरो लोगोसे थाख्लाय दैयाव सेमोन सासे बर' फिसा आगोमा बेखौ गावथारहैबाय दा मानो गावथारगासिनो दं दिफेन बर' बेखौ मानो फंसेबो होबथानो जाथारनायलाय मानो बिसोरखौ माने निन्दा खालामबाय फंसे खोथा नोंनि बिटिआर सान्थिया बेनो नामा बिटिआराव गोजोन लाबोबाय गोजोन फैबाय होननाय बुंनाय बाथ्रा बेनो नामा आरो नोंसोर बिटिआराव बिदिनो गोजोन लाबोनो नागिरदों नामा नोंसोर मानो गावथारखो मानो फंसे बाथ्रा बुंदिया दिनै हाग्रा ओनसोलाव बर' फिसाफोर गोबावनिफ्राय थाबोनाय गोदो गोदायनिफ्राय थाबोनाय बेखौ नोंसोर होखारबाय बे होखारनायखौ दिनै फंसे बाथ्रा बुङाखिसै होखारनाङा होनना बुङाखिसै गावथारबाय बेखौ बादा होआखिसै दिनै नोङो हाग्रायाव बर' फिसाफोरखौ माने हाबहोआ बिसोरखौ होखारजोबनांगौ होननानै नोङो हाग्रा प्रटेक्सन नांगौ नोङो 500 भलन्टियार नोङो एबसुनिफ्राय माने हरगोन बर' फिसाफोर दंफां दाननाय बर' फिसाफोर हाबनायखौ होबथानांगौ होननानै नों बिदि एनाउन्स खालामदों लासिंसिं फरायसा आफादनि सासे प्रेसिडेन्टआ बे रोखोम माने भलन्टियार हरलायनो हानाय हाग्रा बेंनो हानाय बे रोखोम क्षमता ओमफ्राय मोनखो दिफेन बर्डआ दा बेफोर गिदिर बाथ्रा रायजोफोर दा गतिके जों दिनै बिथां दिफेन बुंनायनि जायनाखि गोजोन बाथ्रा जों बेखौ गनायनो हाया बे नंखाय खोथा बुंदों गोजोन फैयाखै आरो बिसोरनो असान्तिखौ बिसोर खालामगासिनो दं मानसि गावथारनाय बुथारनाय मानसि होखारनाय दा बे आरो जौगानायनि बाथ्रा बुंगासिनो दं नै जौगानायखौ जों नुबाय नै दाखालिसो थाखा लालायनानै थाखा जाव उन्दुलायनाय सेल्फि लालायनाय जों बेखौ नुबाय खौथि खौथि थाखा लालायनानै माने उन्दुलायनाय थाखानि सायाव जों बेखौ नुबाय दिनै बेफोर मैया बाथ्रा मैया घटनाफोरखौ जों दिनै माने दिफेन बर'मोननि प्रमद बर'मोननि बिटिआर सरकारावसो जों नुबाय आरो बेयो मोनसे गिनिज रेकर्ड बेयो खुनु जेरावबो जों खोनाफेराखै नुफेराखै बर'फोरनि गेजेरावसो नुबाय लासिंसिं बाथ्रा बे दिनै मानो बिदि जाखो दा दिफेनाबो नोंबो थाखा लानानै नोंबो उन्दुसिगोन नामा बिदिनो माने बिजेपि सरकारनिफ्राय नोंबो बिदिनो फैसा मोननानै बिदिनो उन्दुसिगोन नामा जोबोद लासिंसिं बे दिनै बर'नि गेजेराव थाखा लालायनाय माने उन्दुनाय दा बेनो जौगानायनि माने लक्षणा बेनो सिम्पटमा बेनो थाखा गरसेबो जाया थाखा गरसेबो लाया होननाय बाथ्रा दिनै नोंसिनि गेजेराव दिनै थाखा जानाय थाखा लानाय बे बाथ्रा दिनै ओंखारबाय वर्ल्ड रेकर्ड मोनसे दिनै बिसोर खालामबाय आसरित दा बेनो रायजोफोर जि रायजोआव जि सासका जि खुंगिरिया मोजां नङा जाय थगायसुला नंखाय खोथा बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा बेबायदि सासननि आन्दाराव खुनु माने रायजोआ उन्नति जाया डेभेलप जाया जौगाया आरो बायदिसिना जाफेरि घटना जायो खोनाफेरि घटनाफ्रा माने
खोनानो मोनो। दा जोंनाव बेफोरबायदि घटना दिनै जागासिनो दं। दा बेखायनो रायजोफोर बे दिफेन बर'मोननि बुंनाय रावजों जों दिनै थांनो नाङा। दिनै फैगौ जायनाखि बिसायख'थि बे फैगौ बिसायख'थिया जोबोद क्रुसियेल। बे हारि गाबथानायनि बिसायख'थि बे धेमालि नङा बे। सोरखौबा फेजेननाय सोरखौबा देरहानाय बेनि इलेक्सन नङा बे। दा दिनै फैगौ इलेक्सनखौ जुदि मोजां गाबथानो हायाब्ला जोंनि मोनखानाय 6 सिडिउलनि जोंनि पावार गोहो बे थांजोबसिगोन, जोबजोबसै। नैबे बिटिआर सुक्ति जोबजोबसै। दा गथिखे जों बे बिटिआर सुक्तिखौ मावफुङो होननानै जोङो बिटिसिनि गोहोखौ जों सेस खालामनो हाया, फोजोबनो हाया। ओंखायनो जोंनि गोहोखौ लाखिनांगोन, गाबथानांगोन। बेखायनो जायफ्रा नैबे नंखाय बाखाय सुक्ति खालामनानै लाबोनानै दिनै जोंनि रायजोनि गेजेराव आन्दायहोनो नागिरदों, जों बेखौ दिनै माबानो नाङा, रायजोफ्रा मानिनो नाङा, गनायनो नाङा। जोङो जोंनि गोहोखौ लाखिफिननांगोन। जेब्लाबो गोबां बर' फिसा थैनानै मोनबाय जों, माने दरलायसे फिसा रायजो। दिनै बेखौनो नैबे बिटिआरनि गेजेरजों सेस खालामनो नागिरदों। दा गथिखे रायजोफोर जों जुदि बे जोंनि गोहो मोनखानायखौ लाखिफिननो हायाब्ला, जोंनि 6 सिडिउलनि गोहो बेखौ जों लाखिफिननो हायाबा जों अननाय जागोन, पाप नांगोन। हाजार हाजार बर' फिसा जायनाखि बेखौ लाबोनो थाखाय 6 सिडिउल बिटिसिखौ लाबोनो थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन, जिउ बावदोंमोन। दा बिसोरनि जिउनि जोंनाव अभिशाप जागोन, सावनांगोन। बेखायनो रायजोफ्रा गिनो नाङा। फैगौ बिसायख'थियाव जों रावखौ गिना बे अरुणाचल स्किम होननाय माबा माबि माने स्किम होननानै फुस्लायनाय जों बेखौ देरसिन साननो नाङा। जोंनि देरसिन खामानियानो जों रायजोखौ बोरै गाबथानांगौ, जोंनि मोनखानाय रायजोखौ जों बोरै लाखिनांगौ, बे जोंनि देरसिन खामानि। बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जोङो जाथि गाबथानायनि खाथिराव, जाथिखौ माने रैखा खालामनायनि खाथिराव, जोंनि 6 सिडिउलनि गोहोखौ जों लाखिनायनि खाथिराव जोङो फैगौ एमपि इलेक्सनाव बिपिएफ हान्जानि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ नांगोल सौहैनानै देरहानांगौ। आरो दिफेन बर' बुंनाय बायदि जे जाथिनि खाथिराव, जौगानायनि खाथिराव, गोजोननि खाथिराव माने बिटिआरनि जायनाखि माबा एनडिएनि जा केन्डिडेट जयन्त बसुमतारी होनांगौ होननायखौ जों मानिनो नाङा, बेनो होनो नाङा। जाथिनि खाथियाव जोङो नांगोल सौहैयाव भट नांगौ। आं बेखौनो बयबो रायजोखौ खावलायबाय। गोजोन्थों।